बिनाय बदलनि बिनायाव जों उदैखौ बेसेबां खस्थ' होदों हांगार स्ट्रिक खालामनायफोरा खस्थ' मोनदों उदैफोरखौसो रंजा होग्रोनांगौ दायो संख्रिया मोजां नाङाखै गाइस गफुरा जुदि हामारदों जोंनि बे हाबाखैबा होमबा बिसोर दलां होनानै थांथों जोंनि साजों बनगाव लिरनाय दं 17ता दा बिटिआर हाबनानै खुसि जादोंना जायाखै मादैया दे एसे मोसाना हो होमबा guys welcome back to my YouTube channel सोरबा खाथियाव नुहुरनायफोरा एकदम मा जाखोलै बिसोरलाय नंलायदो खोमादां बेनिफ्राय गाइसफोर जोंहा दिनै बेयाव एसे फिसा पार्टि सोलिदों आरोखि बेयाव मा होनना बुङोलाय अमा बेदरा बेसेबांमोन सार 4 किल' ना 5 किल' ओमफ्राय मानसिया बेसेबां लायो मानसिया 7 जन गाइसफोर मानसिफोरा 8 जन बिनिफ्राय अमा बेदरा 5 किल' बेसेबां करि गोलैगोन हिसाब खालामदों नोंथांमोनानो जानो हागोन नालाय बे नों जानो हागोन ना हाया आधा कुरि जानो हागोन ना हाया नोङो आधा केजि जानो हागोन नोंलाय जानो हागोन ना हाया ना हामारगोन आयो बिथा रेकर्ड दंखायो अमा बेदर जानानै बेमार मा जानायनि अमा बेदर जानानै खिगुलायनाय जानाय रेकर्ड दंखायो दा बेहाय एक्सपिरियेन्स जाखाबाय जेबो माने टेनसन गैला जेबो एफेक्सन जाला बेनाव ओरैनोला बिटिआराव हाबबाय होननानै खोनादों नोङो माबायदि मोनदों गोसोआ दुंब्रुद मोनदों आरो एसे मा हिसाबाव जेनेबा दुंब्रुद जेनेबा माने गथै फेसिलिटि मोनसिगोन ना एबार फेसिलिटि मोनसिगोन माबायदि फेसिलिटि जेनेबा जा प्रमद सारा माने बहुत मोजां खामानि मावबायना आरो एबार बहुत साबसिन जालांबाय थासिगोन खामानिया बबे मोनसे बिखयाव न' ओमफ्राय लामा दा नोंसोरो बिटिआर मोननायनि कुइसन माबा माबि पार्टि खालामदों नामा नै जों बानायगासिनो दङ आच्छा बेदरफोरखौ नाय आच्छा नोंथाङा खुसिदों थानो हाथारला नामा अयथासार नै हख्लायगासिनो दं माथो एसे दाउट होननायसो खोनालायलांदों आङो दाउट नङा सोरबा हिनजावखौ बोथोरांसो जागासिनो दं आङो जेनेबा मानि थाखाय बिटिआराव हाबनायनि फुर्टिजों डाबल इन्टारेस्ट खालामनो जायासैदां नोंनिया बुंनाया हामालै सारमोन हाबदोंना हाबाखै कुनु गुटके मानो नोंसोर बेदरफोरखौ जानायखौ हाबनायालाय हाबबाय माथो हाबाखै होनना बुंदोंलै बिराद कनफिउजन हाबबाय सिउर जुदि जोंनि बे एलेकाया हाबाखैबा गफुरा मारै हाबखो आं हिनजावखौ गारगोन होनना बुङो माबा गफुरा जुदि हामारदों जोंनि बे हाबाखैबा होमबा बिसोर दलां होनानै थांथों जोंनि साजों बेजों खुनु थांलाय फैनायनि खुनु माबा गैया बेयाव बेनिफ्राय माबा रिभिनिउ गैयै गामिफोरा हाबाखै होननाय खोनादों बे मिसा हेमन्तआनो बुंखाथारदों मा होनो माबा बनगाव लिरनाय दं 17ता नायलाय होमबा बनगावआ बे रिभिनिउ जायो नामा बन माने फरेस्ट गाइसफोर खायसेहा पुरा कनफिडेन्स हाबबाय खायसेहा कनफिउजन माने खायसेहा माने आंहानो कनफिउसा कुनु फोथायनायानो गैया आंहा बारा दासिमहालागै होमबाबो फुर्तियाव दङ आरोखि बेदर जानायाव थिग दङ हाबबाबो मोनजानायावलाय बेनिफ्राय आरो मोनसे गाइसना प्रमद बर' साराबो मा बुंखो उल्थां फाल्थांसो आसामनि गिबि मन्थ्रियाबो माबासोनो मा होनना बुङो नरेन्द्र मदिसोनो खोनासंलाय गाइसफोर आसामनि चिफ मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोननो गाइसफोर मा होनना बुंनो खोनाहांदोंल'सो बिटिआराव हाबबायनो होननानै माबा नोसो पेरासुट नंद्राया होमबाबो पार्टि खालामबाय जों गाइसफोर मा खालामनो उफाय गैया रंजानायानो बारा नालाय एसेबां सान्दुं अखा माबा माबि अनेक जायगायाव थांनानै आन्दलन खालामहैबाय माबा रिलि खालामहैबाय हाबाखैमोन नालाय दा हाबबाय होननाय खोनानायखायनो एसे फुर्तियानो आलादा जादों गाइसफोर बेनिफ्राय माबा गोदाव सोराव निउसफोरावबो मा होनना बुङोलायो निउस होनायफोराबो माबा आदां गादांसो माबा सदियाबो हाबबाय होननाय खोनादों खोनासंलाय गाइसफोर
सदियायाबो हाबबायनो खोनासं दिगियाजुलि सदिया फाइनालि गाइसफोर जोंहा पार्टियाबो जाहां जाहां अमा बेदराबो मोनहां आरोखि जानो लुबैनो हामथारलालै आंहा सयथिनोबो अमा बेदरखौ साखिनायसै नामा आङो हा खनना जानांगौ सयथिनोबो बिदि नङा बारा मानो बिदि फालाय जानो लुबैनाया हामथारला गाइसफोर अमा बेदरखौ साखिनायसै आङो सयथिनोबो वान पिस टेस्टि ओइ मोजांबासो मोजां जै बर' हारिनि बिटिआर हाबनायनि हाबदोना हाबाखै बेबा होमबाबो जानोसै गाइस ओ संख्रिया मोजां नाङाखै गाइस बाब्राबनाय गैयाब्रा गोथावानो जादों बेनिफ्राय बेखौ संनाय मानसिया नैबेनो बिथाङानो बिराद बेस्ट मोजां सङो बेनिफ्राय नैबेयाव दालि संनो नागिरदों आरोखि बेयाव दालि संनो नागिरदों नैबे दालिखौ रुना लाग्रोबाय बेखौसो एवगोन जों नै ए बेखौसो दालियाबो जोंना ओरैबायदि स्पेसियेल ना गाइसफोर बबे 7 स्टार हटेलाव मोननाय बेबायदि नुवाखै अनलासो अनला गाजाखा बेनिफ्राय नैबेथिं आरो 7 स्टार हटेलनि बायदि ओंखाम दङ सयथिनोबो खाथियाव देखाथारबाय आं नै पुरा रनजित गोथां दे सासे सानै साथाम साब्रै साबा सयजननिल'सो जादों बहायबाव पार्टियाथ' जोंहा 10 जननि पार्टि जानाय लोंनायनि बेबस्थाया जागायजेनबाय गाइसफोर ओंखामखौ हायजेनबाय रनजित गोथांखौ 9ता जाबाय दायो बेदरा हो लुसुम जै बिटिआरनि माथो गासै रावबो जैखौनो होनना बुङालै दा जागोन ना जाया नोंसोरो गासैबो बुं साला जै बिटिआरनि दासो जादों दा बुन्थाफोर जाला गोसो बुंब्रुङा लागाव हाबदों हाबाखै जों मिथिया गाइसफोर खिन्थु जानायाव थिग दं जोंहा देक गैया डिजे गैया जेबो गैया खिन्थु उदैखौल'सो रंजाहोगोनलै जों सयथिनोबो फैगोन देक फैगोन लागा थियाटार उदैफोरखौनो रंजाहोनोसै आरो माथोबावनो जा बयबो उदैफोरखौनो रंजाहो फाग्ला मा उदैफोरखौ रंजाहोआ माले बड'लेण्ड बिजों थांनाया माबा उखै हाब सोमावसारनाय ना मा सोमावसारनाय होननायमोनलाय उदैफोरा खम खस्थ' मोनदों गाइसफोर खोनासं बिटिआर बिनाय बड'लेण्ड बिनायाव जों उदैखौ बेसेबां खस्थ' होदों हांगार स्ट्रिक खालामनायफोरा खस्थ' मोनदों उदैफोरखौसो रंजाहोग्रोनांगौ दायो आयदै दिनथ'नोसै नामा माबायाथ' मा होनना बुङोलायो जानाय लोंनाय पार्टियाथ' बिटिआर हाबनायनिल' नङा दिनै रिपाब्लिक दे नालाय दा सोरबा बिटिआर हाबनायनि नामाव जासिगोन सोरबा रिपाब्लिक डेनि नामाव जासिगोन आंनिया मोननैबो नङालै सयथिनोबो जै आदसा नैबे दिदोमसा दैमारि इउटुब चेनेलखौ नायगिरि बिथांमोना एसे साबस्क्राइब खालामना होबा मोजां खारन बेहाबो फिसा फिसौनि लाइफनि एसे खोथा दं नालाय साबस्क्राइब खालामना होदो अननानै आरो बै ओरै दिन्दांदांखौबो किल्टिं खालामना होदो बेखिनियानो दे थेंक इउ सै जाबाय गाइसफोर भिडिअआ बेसेबां दोनथ'बाय दिनै जानाय लोंनायाबो जोब्बाय नालाय आरो मा थाबावनो बेयावलाय नैबेयावबो अर सुबाय जों अर सायनोसै बिथिं लांदां लुंदां जाजोब्बाय नै गासिबो खोमसि दोमसि जाबाय न'फोराव थांनांसिगौ उन्दुहैनांसिगौ पार्टियाथ' पार्टि जानानै थांबाय बाय बायसै टाटा